सोर देरहागोन 1 नं क'क्राझार लक सभायाव? सोरजों दं 1 नं क'क्राझारनि रायजो राजाफोरा? फैगौ 7 मेयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव सोर बिजाथिनो होगोन रायजो राजाफोरा भट? बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीनि एक्सक्लुसिभ ग्राउन्ड जिर' रिपर्ट। से नं क'क्राझार लक सभा एमपि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। जानो थाखाय बारा गोबाव गैलिया, मानोना साननैसोल'सै। बे समावनो नैबे पुर्निमा बाजार, बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय पुर्निमा बाजार, नैबे बाजाराव आं दंफैयो। थारैनो जोङो फैगौ एमपि बिसायख'थियाव बा 1 नं क'क्राझार लक सभा बिसायख'थियाव एमपि बिजाथिखौ बा सोरखौ हास्थायो बे रायजो राजाफोरा, थारै जोङो बिथां रायजो राजाफोरनिफ्राय जोङो आबुङै जोङो मोनथिना लागोन। बे समाव नैबे पुर्निमा बाजाराव गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय दङ। थारैनो जोङो बे रायजो राजाफोरनिफ्राय फैगौ 1 नं क'क्राझार लक सभा एमपि बिसायख'थियाव बा सोरखौ देरहासार जाजानो लुगैयो बा सोरखौ एमपि हास्थायो, जों बेखौ जोङो आबुङै जोङो सासे व्यक्तिनिफ्राय जोङो मोनथिनानै लागोन। आदैखौ सिगाङावनो बरायबाय। थारैनो नैबे 1 नं क'क्राझार लक सभा बिसायख'थियाव जोंहा दङ जाहैबाय बर' हिसाबै 1 नाम्बाराव दं जाहैबाय जयन्त बसुमतारी, एनडिए एलायन्स जयन्त बसुमतारी बिजाथि हिसाबै, आरो बिपिएफ दोलोनि हिसाबै खाम्फा बरगयारी, आरो कंग्रेस हिसाबै गर्जन मुसाहारि बिथांमोननि गेजेराव नोंथाङा सोरखौ एमपि हिसाबै हास्थायो? आच्छा, नोंथांमोननि मिडिया, बड'लेण्ड बुब्लिनि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोङो जाय जोंनि जिथु हारिनि खामानि माबा मोजां मावग्रा, आरो जोङो बे बुब्लियाव जोङो दानि जिथु इउपिपिएल सरकार, बेखौनो जों मोजां मोनदों आरो बिथांमोनखौनो जों सापर्ट होगोन। आरो जा दानि एनडिए जिथु जयन्त बसुमतारी, जे बिथांनोनो जों सापर्ट खालामगोन आरो जों बिथांनोनो जों भटखौ होगोन। आरो बिथांखौ जों गोजौ फारसे जों देरहाहोनानै जाहाथे बिथाङा मोजाङै बे हालामनि जिहेतु एमपि जाहैनानै जिहेतु गोजौआव हारिनि थाखाय मोजां राव बुंहैनो हायो, बेखौनो जोङो आसा खालामनानै मा जाहोन लानानै बा मा थांखिजों नोंथांमोना बे एनडिएनि बिजाथि जाय जयन्त बसुमतारी बिथांनो भटखौ होगोन नोंथांमोना? जाहोना बेनो जे जिहेतु जोंहा बर' हारिया जिहेतु आवगायनि थासारिया मोजां नङामोन। दा दानि जोंनि जिहेतु बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल, बे मोनथाम जिहेतु सरकारजों क्लासाव जों मोजां मोनदों आरो जों गोजोनखौ मोनदों, सान्थिखौ मोनदों। जोङो थांलाय फैलाय खालामनो हादों। आरो जोङो आंथ' बिजनेस मावो, बिजनेस मावनानै दा आं बिजनेस मावनायाव आं गोजोननायखौ मोनदों। आरो जेब्लाबो माने फरायनाय बिथिंथिं नोजोर होनानै जोंहा मोजाङै खामानि मावगासिनो दं प्रमद सारा। बेनि थाखायनो जों दानि सरकारनि जिहेतु एमपि दैथायनायखौ जोङो सापर्ट खालामनानै भटखौ होगोन। थारैनो आरो मोनसे सोंथि, थांनाय बिपिएफ सरकारा नोंथांनि गेजेराव माबायदि खामानि मावलांखो, आरो नैबे दा सोलिफु सरकार इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननाय सरकार, बे सरकारा मा मावखो, बिनि गेजेराव नोंथाङा मा बुङो? बेवहायथ' जों
मेगनजोंनो देगदेग नुबोदों जे बिथांमोनहा 17 बोसोर सासन खालामदोंमोन दा बिथांमोननि सासनाव ओरैबायदि गोजोननाय गैया ओरैबायदि असान्थि परिबेस लाबोदों बिथांमोनहा सान्थि गैयै लाबोदों जे जोङो बिजनेस गेलेनोबाबो जों असान्थि जादों जे जोङो जिहेथु सावथालाबो सासे मानसि जेरै उरावबो सासे मानसि नेपालबो सासे मानसि आरो जों हारिजों हारिनो जे बिटिआर माबा बिआरकेएफ अफिस दंमोन आरो बिएलटि अफिस दंमोन बिथांमोननिसिम रानखाथासिम जों थांलाय फैलाय खालामनो हायाखै आरो जोङो बे थासारिखौनो जों सैनांबाय थानांदों बिथांमोननि थासारिया बुहुद गाज्रिमोन ओंखायनो दा गोजोन फैनायखाय सान्थि फैनायखाय जों जयन्त सारनोनो जों भट होगोन आरो जों सान्थिखौ नांगौ। थारैनो थांनाय बिथांमोननि नैबे ओनसोलावहाय जेबो मावाखै नामा? बेखौ बुंनो थाङोबाथ' बिथांमोना जेबो मावाखै जों मोनाखै दानि सरखार रुलिं सरखार दा जोंनि इउपिपिएल सरकारा जोंनो बाजार चेक होबाय आरो जोंनो जिहेथु फांसन स्टेज होबाय आरो जोंनाव दा मा होनो दैनि मोनसे वाटार साप्लाइ बेखौबो जों मोननो हाबाय दा बिथांमोना गोदोनि समाव जों नैबे लामाखौल' मोनसाबदों बेबो हयथ' कन्ट्राक्टरनि दारै मोननाय जाहैबाय दा बिथांमोनखौ जों गोजौ लेभेलाव जिहेथु बिथांमोनहा मोजाङै सरकार सालायदों होननानै जों बिथांमोनखौ देरहाहरदोंमोन खिन्थु जोंनि बे जायगायानो नाम जादामोन कामपासारखौ जोंनो देरहाहरदोंमोन खिन्थु कामपासारा जोंनिफ्राय देरहालांनानै जोंनाव आगान होफैयाखै बेनि आफाखिबो जों नुवाखै दा बे रोखोमखाय जोङो बिथांमोनखौ गाज्रि मोननानै बिथांमोननो जों भटखौ होआ डाइरेक्ट बेनो आरो थारैनो नंगौ बिथाङा गावनि गोसोनि साननाय बा गोसोनि हास्थायनाय बा सोरखौ बिथाङा एमपि बा एमपि हिसाबै हास्थायो बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा फोरमायबाय आरो फोरमायना होबाय जों बिथांनिफ्राय जोङो गोबां मोनथिबाय थारैनो आरोबाव जोङो गुबुन फारसेथिं आरो गुबुन रायजो राजानिफ्राय जोङो आरो मोनथिना लाबावगोन। मादै नैबे एमपि बिसायख'थिया इलेक्सना जानो थाखाय बारा गोबाव गैलिया बा साननैसोल' सप्तासेल'सै बिनि गेजेराव नोंथाङा बा नोंथांमोना सोरखौ एमपि हास्थायो? जोंनो प्रमद बर'खौ नांगौ जयन्त बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंहा फिसा फिसौनि थाखाय फरायनायनि थाखायबो थांखिखौ मोजां मोनदों लामा हान्थिनायनि थाखायबो मोजां मोनदों जों बिनि थाखायनो जों ट्रेक्टरखौ मोजां मोनो बेनि थाखाय जों होथारगोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो गामिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौबो मोजाङै सोलिलांनो हागोन होननानै सानदों। नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय बिपिएफआ थांनाय समनि बे बिपिएफ सरकारा जेबो मावाखै? मावनायखौथ' जों मिथिया माने जोंनो थासारि मोजांखौ नांगौ बिनि थाखाय जोङो मोजाङै लामाजों थांनो थांखि लादों आरो। दानि नैबे सोलिफु सरकारा नोंथांनि ओनसोलाव बेसेबांसो खामानि मावखो बेसेबांसो उन्नति खालामखो? उन्नतियालाय जोंनि नुनायाव मोजाङानो जादों फिसा फिसौनि थाखायबो मोजां गारि मटर सालायनाय बोजों थांनाय फैनाय आहा जाहानि थाखायबो फिसा फिसौनि थाखायबो मोजां जादों। थांनाय समाव बोथोरफोरा माबायदिमोन नैबे दानि थासारिया माबायदि जाखो? बे मोजाङानो दं 100%। दानि थासारिया माबायदि सिगांनि थासारिया माबायदि? सिगांनि थासारियाथ' जोंनि थाखाय मोजां नङा। दानि थासारि मोजां? मोजां। नोंथाङा इउपिपिएल सरकारनिफ्राय मा मोननो हाखो? मोननायाथ' जोंनि मावनायनिसो जाहैबाय मावनो हानाय हायैनि खोथा जाहैबाय गावबा गाव आबाद खामानि मावनानै जानायावथ' एसे एनै आथिं गोलाव आखाइ गोलावखौ नागिरखायो नालाय बिनि थाखायनो मोजां जोंनि थाखाय। बिथाङाबो गावनि जिथुनाखि एमपि हास्थायनाय गोसोनि हास्थायनाय बा गोसोनि साननाय बेफोरखौ फोरमायबाय। बे समाव आरोबाव जोङो सासे गुबुननिफ्राय जोङो आरोबाव जोङो मोनथिनानै लाबावगोन। आदै बे समाव नैबे एमपि बिसायख'थिया बा इलेक्सना जानो थाखाय बारा गोबाव गैलिया खाथिसै थारैनो नोंथाङा सोरखौ एमपि हिसाबै हास्थायो? दानि गोदानखौ। मा नाम? नामखौथ' जों बारा मिथियाखै जयन्त बेखौनो सापर्ट खालामगोन जयन्तखौनो सापर्ट खालामगोन जों। थारैनो भटखौ होथारगोनथ'? भटखौ जों बावनो होखागोन।
बावनो होखागोन जों गोदोनिफ्रायनो बावनो होखादों सोलाय गैनाय गैखाया जोंनाव बेयावनोखा बाहायनो होखागोन जों बेखौनो मोजांबो मोनखायो नंगौ थारैनो बिथाङाबो गावनि गोसोनि माखासे लुबैनाय बा गोसोनि हास्थायनाय बा एमपि बिजाथि एमपिखौ हास्थायनायखौ बिथाङा फोरमायना होबाय आरो जोङो माखासे जोङो बिथांनिफ्राय जोङो आरोबाव जोङो मोनथिनानै लाबावगोन थारैनो नैबे एमपि बिसायख'थिया खाथि बा बारा गोबाव गैलिया बे समावनो जोङो बे फैबाय थानाय एमपिखौ बा सोरखौ हास्थायो बिथांमोन बे समाव जोङो सासे मादैनिफ्राय जोङो आरो मिथिना लागोन फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव सोर देरहाजानो लुबैयो बा देरहासार जाजानो लुबैयो जों थारैनो जोङो बिथां मादैनिफ्राय जोङो मोनथिना लागोन मादै इलेक्सना खाथिसै बारा गोबाव गैलिया थारैनो सोरखौ एमपि जाजानो लुबैयो नोंथाङा दानि सरकारानो जाबाय थाथों दानि सरकारा जों बेयावनो थैस' थांस' दंखायो गोदोनिफ्रायनो थांनाय बिटिआर सरकारा जेबो मावनानै होआखै बेनिफ्रायथ' जों मोनखायाखै जेबो मोननायालाय जेबो मोनखायाखै ओमफ्राय दानियाव एसे एनैदि मदिनि मानि एसे एनै जाहोबायना जों हिनजाव मानसि जानानै बेफोरखौ मोनजानायखौनो गोजोननाय लायो आरो बेखौनो जों बेयावनो थैस' थांस' दंखायो गोदोनिफ्रायनो जोंनि आखाइया जेरावबो सोलायखायाखै बेयावनो थाखादों जोंना नंगौ बिथाङाबो थारैनो जयन्त बसुमतारी बिथां एनडिए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनोनो भटखौ होगोन बा देरहासार खालामगोन होननानै बिथांमोना जोंनि गेजेराव जोंनि सिगाङाव फोरमायदों गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000398822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन